एमपि इलेक्शना जोबोद खाथि सफैथारबाय। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया इलेक्शन गेलेनो रेडि जाबाय। मोनफ्रोमबो हान्जायानो नांगौ रोखोमनि मेम्बार थिसनना लानोबो हाबाय, जायखौ टिभि निउज ससियेल मिडियानि गेजेरजों सानफ्रोमबो नुगासिनो आरो खोनागासिनो। दा आं सावरायनो नागिरदों जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थिनि सोमोन्दै। जोंनि बड'लेण्डआव मोननै एमपि समष्टि मोननो हादों। मोनसेया क'क्राझार एमपि समष्टि आरो मोनसेया गोदानै दाजानाय दरं उदालगुरि, जेराव जोंनि बर'फोरनि राजखान्थि हान्जानि गोहोम दं। दरं उदालगुरि एमपि सीटआ खावसे बिटिसि ओनसोलाव गोलैयो आरो खावसे ओनसोला आउटसाइड अफ बिटिसि ओनसोलाव गोलैयो। दरं उदालगुरिनि बाथ्राखौ आं उनाव सावरायनोसै। दा बर'नि उथुमै बर'नि जारिमिनारि एमपि कन्स्टिट्युएन्सि क'क्राझार लकसभा सीटखौ सोर देरहागोन? बिटिआरनि रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल ना बेरेखा हान्जा बिपिएफ ना कंग्रेस ना जिएसपि? कमेन्टआव फोरमायहर। नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन? बिपिएफनि खाम्फा बरगयारिखौ ना इउपिपिएलनि जयन्त बसुमतारीखौ ना गर्जन मुसाहारि बिथांखौ, जायनो कंग्रेसनि जानानै गेलेनो थाखाय बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो केन्डिडेट सायख'जादों? खत्म, बाय बाय, टाटा। आरो आं आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लागोन आरो आंखौ थुलुंगाखां होगोन। दानिया फैदो आयदायाव। क'क्राझार एमपि सीटआ बड'लेण्डनि उथुमै आरो बर' मेजरिटि हिसाबै एसटि रिजार्भ एमपि कन्स्टिट्युएन्सि। बेयो मोनसे जारिमिनारि सीट जेराव बर'फोरा गोलाव सम एमपि जानानै इन्डियाननि पार्लियामेन्टआव बाहागो लाहैनो मोन्दों आरो बाथ्रा बुंहैदों। बेनि अनगा आसामनि मोन 14 एमपि कन्स्टिट्युएन्सिफोर दङ, जेराव बर'फोरा देरहालांनायनि जेबो सुबिदा गैया। ओंखायनो क'क्राझार एमपि कन्स्टिट्युएन्सियाल' मोनसेल' सीट जेराव बर'फोरा देरहालांनायनि खाबु दं। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थि हान्जाफ्रा गोख्रों जानानै दं होनना बुङोब्ला इउपिपिएल आरो बिपिएफ। इउपिपिएल पार्टिया बड'लेण्डआव गोख्रोंसिन मानोना आथिखालाव इउपिपिएल सरकार बड'लेण्डआव सोलिगासिनो। बिपिएफआ सरकाराव गैया, ओंखायनो बिपिएफखौ नैथियाव दोनदों। नाथाय दानि बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा आरो लाइमोनफ्रा बिपिएफनि फारसे बांसिन लोब लोब मदद होनायखौ नुब्ला बिपिएफआ इउपिपिएलनि उन जानानै थायाखै, बेखौ जों हमदां हायो। रुको जरा, सबर करो। दा बाथ्राया जाहैबाय बड'लेण्डनि रायजोफ्रा सोरखौ क'क्राझार लकसभा सीटनि एमपि जानायखौ लुबैयो? जयन्त बसुमतारी, इउपिपिएलनि केन्डिडेट, एनडिएनि मदद होजानाय बिजाथि, ना खाम्फा बरगयारी, बिपिएफनि केन्डिडेट? मानोना क'क्राझार लकसभा एमपि सीटआव बिथां सानैनि गेजेरावनो गिदिरथार दावहाया जागोन। क'क्राझार लकसभा समष्टिनि सिङाव गोग्लैनाय गासै रायजो राजाफोरनाव मोनसे गिलिर बिबान फैबाय। मानोना गोबाव सम 10 बोसोर गोलाव नबकुमार सरनिया बिथाङा एसटि नङाब्लाबो एसटि जाफानानै क'क्राझार एमपि सीटनि एमपि जानानै मोनफ्रोमबो समाव बर'नि हेंथा बाथ्रा बुंबोदों, मोनफ्रोमबो बर'नि जौगानाय खामानिफ्राव हेंथा होबोदों आरो जेबो मावबोआखै। खत्म। दा बे सनानि सम मोननायावनो बर'फ्रा गावजों गाव दावहा होलायनानै नब सरनिया बा बिदिनो सोरबा अबर' लिडारा क'क्राझारनि एमपि सीटखौ दखल खालामफिनोब्ला आरोबाव बर'फ्रा उन जानानै थाबावनांगोन। आरो बे दायनि साजाखौ साफ्रोमबो बर'फ्रानो बानस'ना लानांगौ जागोन। जेरै थांनाय 10 बोसोराव नब सरनियाया बर'नि हेंथायै पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंहैबाय आरो बर'फोरनि माखासे खामानिफ्रा गादब जाबाय। दा दिनैबो बिदिनो जागोन नामा? बर'नि मोननै पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफजों दावहा नाङै नाङै लोरबां जाब्ला खाबु लानानै सोरबा अबर' बिजाथियासो देरहालांनानै क'क्राझार एमपि सीटखौ दखल खालामफिनसिगोन नामा? बे बाथ्राया साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसोआव जाखांदों। ओंखायनो बे बाराव इउपिपिएल बिपिएफ बे मोननैबो ज' लोगो लालायनानै सोरबा सासेखौल' केन्डिडेट फसंब्ला बर' फिसाया देरहालांनायनि रोखा मिजिं थाहैगौमोन। नाथाय इउपिपिएल बिपिएफ मोननैहाबो समान गोहो दङ। इउपिपिएलआ आथिखालनि बिटिसिनि रुलिं गभर्नमेन्टखौ सालायगासिनो आरो बिपिएफआ 17 बोसोर बिटिसि सरकार सालायनाय मोनसे गोख्रों पार्टी। बिदियाव मोननैजों गोरोबलायनानै सासेल' केन्डिडेट होनांगौआ गोरलै नङा आरो बियो जाथावनाबो नङा। छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ। दा बिदियाव जों सोर सासेनो गोबां भट होनानै एमपि देरहाहोनानै सोरखौ दिल्लीसिम दैथायहरनो? जोंनि भारत हादरनि लकसभा पार्लियामेन्टआव गासै सा 543 सोद्रोमाफोरनि मासि दं, जेराव भारत हादरनि मोनफ्रोमबो रायजोनि सोद्रोमाफ्रा फैनानै गावसोरनि जायगानि जेंना जेंगोना आरो दावगानायनि बाथ्राफोरखौ दिल्लीनि पार्लियामेन्टआव अजद दिखांफैयो आरो बे अजदफोरा गनायथि मोनोब्ला एमपिआ गावनि समस्थियाव थांनानै खामानि मावहैनो खाबु मोनो।
बेयावखाय जाय एमपि जागोन बिथाङा सासे रोंखा राखा राफोद गियानि आरो सोलोगोरा जाब्लासो गावनि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव लाखिफैनो हायो। हिन्दी इंलिश गोरों एमपि नङाब्ला मालायखौ गल' नायनायनि अनगा जेबो जाया। बिदियाव दा जों रायजोफ्रा सोरखौ राफोद आरो गोरों गोख्रों नुदों? इउपिपिएलनि जयन्त ना बिपिएफनि खाम्फा ना कंग्रेसनि गर्जन मुसाहारि? दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। इउपिपिएलनि जयन्त बसुमतारी बिथाङा जाबाय एनडिए अर्थात बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल बे मोनथाम हान्जानि गनायथि होजानाय केन्डिडेट। जाय जयन्त बसुमतारी बिथाङा सिडली विधानसभा समष्टिनि सिटिं एमएलए। बिथाङा थांनाय 2021 मायथाइनि एसेम्बलि इलेक्शनाव इउपिपिएलनि बिजाथि जानानै बिपिएफनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मनिख्रुइ 31,000निबो बांसिन भट लानानै चन्दन ब्रह्म बिथांखौ फेजेननो हायो। अर्थात बिथाङा 97,000निबो बांसिन भट मोननानै आथिखालनि सिडली समष्टिनि एमएलए जायो। बेराफारसे बिपिएफनि खाम्फा बरगयारी बिथाङा 17 बोसोर बिटिसि खुंथाय गोहोआव थानानै बिटिसिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आखाइ जानानै सालायबोनो मोन्दों। नाथाय थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव चिरां दुवार समष्टियाव इउपिपिएलनि बिजाथि आथिखालनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथांजों खाम्फा बरगयारी बिथाङा जेननो गोनां जायो। दा बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला सोर सासे बिजाथिया बांसिन गोहोगोरा एबा फेमास लिडार, सोरखौ मानसिफ्रा भट होनानै एमपि सायख'गोन? जयन्त बसुमतारीखौ ना खाम्फा बरगयारी बिथांखौ? ना इउपिपिएल पार्टिखौ देरहा होनानै फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ फिन पावाराव लाबोफिननायनि सार्थआव जयन्त बसुमतारी बिथांनो भट होगोन? ना फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ दोलोखौ फिन पावाराव लाबोफिननायनि सार्थआव खाम्फा बरगयारी बिथांनो भट होगोन? नोंथांमोना कमेन्ट खालामहर। भट होनायनि मोन्थाया बयहाबो दङ। बिजाथि सायख'नायनि गोहोआबो नोंथांनि आखायावनो दङ। रावबो रावखौबो नारसोमनायनि गोहोआ जोंनाव रावनावबो गैया। गोजोन्थों।